बे माने बड'लेण्ड महोत्सब खुंनाय जादों सारा बेनिखौ मा बुंनो गिबिसिनथारावनो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे गासैबो बिबानगिरिफोर बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि सारजों लोगोसे गासैबो बिबानगिरिफोर आरो दुलाराय बर' हारिमु आफादनि बिबानगिरि बिथांमोननिसिम गोसो गोरबोनि गोजोन हामलायनाय आं जासिबाय। आङो साबायखर बावदों जे दिनै बिथांमोनहा भारत हादरनि राजधानी दिनै दिल्लीनि बिखायाव बड'लेण्ड महोत्सब खुंनानै बुहुमनि गोजामसिन आरो सोदोमस्रि गोनां हारि जुदि बहाबा दङबा बे बर'आबो मोनसे बिनिनो जोंनि हारिमु जोंनि सोलोंथाइ जोंनि दोरों गासैखौबो लानानै दिनैहाय बुहुम बिखायाव फोरमायनो थाखाय दिनै जि हाबाफारि लादों बे जोबोद ओंथि गोनां आरो बे ओंथि गोनां हाबाफारियाव बाहागो लाफैनाय साफ्रोमबो डेलिगेट्स बिथांमोन आरो गुबुन गुबुन हारिनि आसामफोरजों लोगोसे कालचारेल ट्रुपजों लोगोसे दिनै दिल्ली बिखायाव थानाय जोंनि बर' फिसाफोर बा गुबुन गुबुन जायगायाव थानाय बर' फिसाफोरखौ आङो गोसो गोरबो सिंनिफ्राय गोजोननाय जासिदों। मानोना जोङो थांनाय 50-60 बोसोरा जोङो दिल्ली बिखायाव फैनानै आलादा रायजो नांगौ होननानै जों सोमावसारफैदों आरो बे सोमावसारनाया जोंनि राव हारिमु दोरों गासिबो बिथिङाव रैखाथि गोनां मोनसे जौगासार बर' माहारि दानो थाखाय बे सोमावसारदोंमोन जायखौ बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जोंखौ फोरोंलांदों जे थां आरो थांनानै थानो हो आरो बे मोन्थोरजोंनो बिथाङा जोंनो फोरोंलांदोंमोन जे गेरेमसा बर' माहारि दानायनि दा गेरेमसा बर' माहारि दानो थाखाय जोंनि जे बड'लेण्ड बिनानि सोमावसारनाय बिनि गेजेरजों रावा दिनै 8 सिडुलाव हाबबाय बिटिआर सुक्तिनि गेजेरजों आरो बे आसामनि लोगो सरकारि राव जाबाय दा बेजों जोङो मोनसे खुन्थिया निस्सय गायबाय जे भारतआव बहाबा जुदि हारि दङब्ला बर'आबो मोनसे दा नाथाय बेजों लोगो लोगोनो जोंनि माखासे मुंदांखा थावनिफोर बेफ्रावबो बे बड'लेण्ड महोत्सब बायदि माखासे महोत्सबखौ निस्सय लानांगोन जायजों गुबुन हारिफ्रा बर'फोरखौ मोनथिथों गुबुन हारिफोरनि माखासे माबाफोर लानांगौ दङब्ला जोंनि गावनि आंगोथिखौ एंगाराजासे माबाफोर जोंहा लानांगौ बा सोलोंनांगौ दङबा जों बेखौबो निस्सय मोनगोन। कालचारेल एक्सचेन्ज बे जिनिसा जाहाथे जायोब्ला बे जोंनि थाखाय जोबोद मोजां जागोन। जोंनि हारिखौ थांनाय गोलाव आरो जोंनि हारिनि गुबुन गुबुन आफाद माहारि आरो बेक्ति हिसाबै जायफ्रा मदद खालामबाय बिथांमोननिसिमबो गोरबो इसिंनि आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ आं जासिहरबाय। सिनायथि होनाय हारिखौ गेरेमसा खालामनायाव जिखिनि जोंनि बिटिआर सुक्ति बिथाङा खालामबाय बिनि गेजेरजों गोजोन थासारि लाबोबाय गोजोन थासारि फैनाय लोगो लोगो बर' हारिखौ गुबुन मोनसे रुपाव दिनैहाय बुहुमा निस्सय नायनांगोन बा जों दिन्थिनांगोन आरो बेखौ दिनै गोजोर खालामनो थाखाय आरोबाव आगानसे दावखोहोनो थाखाय दिनै नरेन्द्र मदि बिथाङा फैगोन जायजों बुहुमा आरोबाव जोंनि सायाव मोनसे फकास जों मोनगोन। बेनिखायनो नैबे महोत्सबा जोंनि थाखाय जोबोद गोनांथार आरो बेबायदि महोत्सबा दिनै भारत बिखायाव भारत हादरनि राजधानियावल' नङा बेयाव भारतनि गुबुन गुबुन थावनिजों लोगोसे बुहुम बिखायावबो जों बहाबा लांनो हायोबा निस्सय बेखौ लांनांगोन। दा बेनिखायनो बे महोत्सबखौ ओंथि गोनां महोत्सबखौ खुंनायाव जोंनि बिटिआर सोरखारनि जोंनि दानि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' बिथांनि सोरखारखौ आरो बिथांखौ आङो जोबोद साबायखर जासिदों। बेबायदि जोबोद माने ओंथि गोनां जोबोद गोनांथार माहायत्य